बरायफिनलायबाय रायजोफोर फिन खेबसे बयखौबो चेनेलाव जायफोरा मोजां मोनो नैबे भिडिअखौ नायलांदो तो इन्टारेस्टिं आपडेट लानानै फैदों इन्टारेस्ट जागोन तो नायलांबाय थादो आरोना आपडेट्सआ बिराद मोजां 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 खौरां ओंखारबोगासिनो गोदान सरकार जानायनिफ्राय तो आपडेट्सखौ आङो होलांगासिनो तो एक्चुअली आङो दा फोथाराव थांनो ओंखारदों रायजोफोर माइनि दिन ना दा उपाय गैया हागासिनो आङो ब्लेक राइसबो हागासिनो आरो ओरैहाय दिनै एसे रनजितबो हानो लादों आरोना तो मेसिन नेनानै ओरैबायदि माने गाज्रि जालाय दसेनो हालाय दसेनो गाज्रि जालाय नेगासिनो गैया माइखौनो दासिमबो माने हाजोबनो हानायानो जायाखै थांनि फोथाराव एसे माइ हानो जमगासिनो मेसिन आंनि खाथियावनो हागासिनो तो आंबो एसे हादिनि आरोना तो आपडेट्सखौ होलांदिनि आपडेट्सआ बेनोमोन जोंहा गोदान सरकार बा बिटिसि आवहाय दा जितु मानगोनां हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव जितु सरकार सोलिगासिनो दङ ना तो गोदान सरकारा फैनानै खामानि मावजेननो लाबायानो नामा तो जोङो मिथिनो मोनदों बा जोङो निउसफोरनिफ्रायबो एफा एनैबाबो जों खोनानो मोनदों आरोना तो जोंहा दा एसएचसि नि जितु आइजोफोर महिलाफोरनि कोडआवहाय बेबायदिनो 15,000 रां जोङो होगोन होननानैबो जोङो खोनानो मोनदों अलरेडि निउसआव दामनाय जोङो खोनानो मोनखाबाय तो बयबो मिथिजोबनो मोनखाबाय जानांगौ ना तो मोजां मोनोब्ला मोननांगौ बेबायदिनो गेजेरावहाय आरोना साफायावथ' नङा बियो गेजेरावहाय मोनगोन आरो बेबायदिनो गदआवहाय 15,000 तो जोङो निउस ओंखारबोनाय नुनो मोनखाबाय आपडेट्सखौ बयबो मोनखाजोब्बाय आङो थेवबो लेटलिबाबो नैबे भिडिअखौ लानानै फैनाय जाबाय आरोना इन्टारेस्टिं आपडेट मोननांगौ जोंनो मोननायखौनो नांगौ आरोना गुबुन मोनसे आपडेट्सआव थांदिनि गुबुन मोनसे आपडेट्सआ जाहैबाय बेनो जितुनिखि इयुथ्स बा लाइमोनफोरनि थाखाय ना 100 कौटि रां तो बेबो लासै लासैनो थाबैनो जानो थांगासिनो दं निस्सय ना नेनानै थागोन मबे सेक्टराव लागायनाय जायो बेखौहाय मोजाङै जेबो मिथिथ'आ जियानो हक जोङो एसे ट्रेनिं स्किल ट्रेनिं बेबायदि थागोन जोङो मिथिनो मोनदों दा मोननांगौ बेकारफोराबो ना तो नङाबा बेकारनि समस्यायाबो जोबा तो बेकारफोरा मोनोब्ला माबा मोनसेबाबो बेबायदिनो मावनानै मानसिया बेस्थ' जानानै थानो हायो आरो नैबे जुगावथ' आरो बेस्थ' जानानै थायाबाथ' जेबो लाब गैलाना तो ओरैबायदि स्पिडआव खारगासिनो दिना ना तो सानफ्रामबो जुदि बेकारैनो थाबाय थायोबा मा जानो माबा मोनसेथ' मावनानै जानांगोन मानसिया तो बेबायदि बेकारफोरखौ एसेबाबो एसे एंगेज खालामनो हायोब्ला बिराद मोजां जागोन आं बेखौ सानो आरोना तो बेखायनो सरकारा मावनांगौ आरो मोजां थांखिफोरखौ लानांगौ आरोना दा जियानो हक बे 100 कौटिखौबो लासैनो जोङो लागु जानायखौ नुनो मोनगोन तो जोङो समा खिन्थासिगोन आरोना तो आङो गोलाव खालामला रायजोफोरा एसे माने फोथाराव थांनो नागिरदों आपडेट्सआ बेसेखिनियानोमोन जोङो नेनानै थागोन मोजां बेबायदिनो खौरांफोर फैगासिनो दङ ना तो बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन गोजोन्थों बाय बाय